Hey guys, खुलुमबाय आङो भिडिअ होनो हायैखाय दिनै लाइभ भिडिअआवनो नोंथांमोनखौ आङो बरायनाय बावहरनाय थाबाय स' आंनि इन्ट्र'खौ आं होआबाथ' मोजां मोना Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन लाइभ भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआथ' लाइभ भिडिअ जाहैबाय नोंथांमोनाथ' दाख्लैनो नुबाय जे आंहा मोनसे प्रग्राम दङ अन्थाइबारि बेंटलाव आंथ' थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन ओरैनोथ' इथिंथ' थांबाय खिन्थु बेंटलाव थाङाखै खोमा आङो दायो जोंजों दङ एक्चुअलि फार्स्टआवनो आं सरि बुङो मानो होनना बुंबा नोंथांमोनखौ आं लाइभ फैनायनि सिगां सानसेबो बुंहरग्रोआखै जेनेबा नोंथांमोनखौ आङो नटिफाइ खालामाखै बेखायनो आइ एम स' सरि आरो दायो दोङो दहाय फुङावनो फैदो ना जोङो फैदो 7 नै बेखायनो आङो सोर फैगोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आंनो ओमफ्राय मा होनो आंजों दङ दिनैयो नै लावदुमबो दङ ओमफ्राय जोंहा टेक्ला दङ हाय बुंनो सना ओमफ्राय आंनि आगैमोन दङ इसोरबो मोसागोन आंजों ओमफ्राय नानि दङ ओमफ्राय आरो थांनो गोनांमोन लोगोफोर बिसोरो थाङोना थांला आं माने मिथिला आरो सोंहरबावनांसिगोन उन्दुखांनानै ओमफ्राय आं मेकआप खालामाखै नालाय बेखायनो आङो सानग्लासखौ खेवाखै आरोना नङाबाथ' आं खेवगौमोन दा आरो मिम्स बानायलायगोन ना असाइस महरखौ देखायबा मिमारफोरा चान्स मोनलायगोन बेखायनो आं देखायाखै एसे नायनोसै र' होमबाबाबो खेवनानै माबा आं सानग्लास गानबाथाय गारि सिङाव थांबा नुवा कमेन्ट्सफोरखौ ओंखायनो माने माबा जादों जाय खाथिनि गोजाननिफोराथ' फैनो हाखाया आरो गोजाननिफोरा फैखानाङाबो खाथिनिया फैबानो जाबाय लोगो मोनगोन गासिखौबो ना खै मिनिट जाखो आं लाइभ होनाया अके मा हरखोथाय मिथिला आङो दायो जोङो मा मोनखोमोनलाय दायो जोङो माबा मोनबाय है खेवनोसैलां दायो जों मानो जुम जाखो ओमफ्राय आंनि भिडिअआ टेक्ला जुम जाना होदो माबा अके आब' सनानो आंबो थांगोन अके फैबानो जाबाय लोगो मोनगोन नै मा होखो नोङो लोगो मोनगोन थाब माबा फैयो नों आंनि न' सेरावनो अके लोगो मोनगोन होनबा आङो माबाखौबो लाबोआसै गिम्बलखौबो लाबोआसै माखौबो लाबोआसै बिराद डिस्टार्ब जागासिनो अब्लाबो आं नोंथांमोनजों लाइफआव फैनानै रायलायनो मोजां मोनो नालाय बेखायनो रायलायफैबाय आरो दा आरो सोरबा आंखौ राहरसोगोन लाइभ फैनायनि सिगां मानो खिथाखायासै होननानै फैनो माने फैगोन सानाखैमोन आं नै मा मोनखो दायो ब्रिज मोनबाय बे ब्रिजखौ मा होनो इखो हा र' आं माबायाव देखायनो दे उनथिं वाव मा दै मोनलाय हा बोरसि दैमा गेलेबाय थानो आंनि लोगोरि जानानै मा खालामदो देलाय मादै देना खालामना खेबसे खालामदे इमानो गेजेराव फैबाय थादो इ बुस्थुआ उन्दुनो ओंखारदो दे आं दा उनाव सलायगोन माबा बारबा बङाइगाव मोनसिगोनथ' ना मोना होनलाय मोनथ'आ बेसेरा उन्दुनो मोनाखैना लेंहरजाबाय बिराद थाबनो बेखायनो माबा होनो थाब फै आब' सना औ थाब फैयो माने हिन्जाव मानसिना थाब थांनो होनबा जायाना भलियामखौ खम खालामलाय दा थांनानै एसे मेकआप दाफबनांगोन मा नांगोन नङा होमबा नङाबा आरो दा बुंजालायगोन जेबो नङालै ना ओमफ्राय मानो इदिनखौ अभार सान्दुं जाबाय मा होनो अबेसिम मोनफैखो बरपेटा बारबाय बै दहाय आं ब्रिज देखायदोंमोन ना बेखौ मोनबाय आरोना
खालामगासिनो दायो ओमफ्राय मा होनदों आं नायलाय खेख्रा जानासो नायनांदों माबा आं सेल्फि मा होनदों आं सेल्फि लागोन आब' सियर लानो हागोन दे ओमफ्राय आङो माने दाख्लै आं नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन फेसबुकआवहाय आं इउटुबाव शेयार खालामाखैमोन आं बिराद माने दुखुआव दंथ'योमोन आरोना जोंहा आदैनि फिसालाया गोमादोंमोन नालाय खेलाबो जेनेबा हांख्रायनाय हिसाबै आं माने मोनसेल' माने दोंसेल' मोसागोन होनना सानदोंमोन आरो बेखायनो आं जि उन्दु थादोंमोन ओमफ्राय उनावथ' आं जि दिनानिफ्राय सोलोंगोन होननानै सानबाय बे दिना आरो आङो एकदम आर्लि मर्निं फन फैना होनानै मिथिबाय जे आदैनि फिसालाया बिदि एक्सिडेन्ट जानानै बिदि जादों बिराद दुखु मोनबाय आङो जों बिराद क्ल'जमोन आरो जोंहा इमान एजआबो इमान डिफारेन्स गैयामोन माने जों लाइक एज ए क्ल'ज फ्रेन्ड बेबायदिमोन आरोना ओमफ्राय बिराद दुखु नांबाय आरो जि दिननिफ्राय सोलोंनो गोनांमोन जि दिननिफ्राय प्रेक्टिस खालामनो गोनांमोन जाहैयासै आं न'आव थांनांगौ जाबाय न'आव थांनानै आं नायहैबाय आगैखौ आरो बिदिथ' थानोथ' सुखुनाय नङाना इमान गावनि मानसिखौ ना लोगो हमालासिनो बोरै बिदि माबानो बेखायनो आं प्रेक्टिसखौनो खालामनो मोनासै आं दा सिन्थासो जागासिनो आंनि मोसानाया मा जागोन जुदि माबा माबि जायोबा दुखु मोनदों आरोना फार्स्टआवनो निमाहा बिनाय थाबाय माने नोंथांमोनाबो आंखौ एसे बुजिदो आंबो मानसिसो मेसिन नङा बेनि सायाव आं एसेबां एक्सपार्टबो नंगौआ बेखायनो सान्दुङा बोरैबा नुजोब्बाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय आं नोंथांमोनजों ओरैनो लाइफ होबाय थाबाल' जाया कमेन्ट्स रिप्लाइ होनो हायाबा मोजां नाङाना ओमफ्राय दाथ' नै नुवाखैना आङो सान्दुंजों बेखायनो